लोगोनो जोंहा जोंनि आफादनि फिरफिलाखौ जों दैखांगोन जोंनि बे मोनबा डिस्ट्रिक्टनि गेजेरजों आरो सेन्ट्रेल कमिटिनि गेजेरजों ओमफ्राय 1 थायाव जोंहा अपेन सेसन जागोन बेयावहाय आलासि हिसाबै जोंनि बारग' BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो क'क्राझारनि डेपुटि कमिशनार जन इंटिकाटार दा माबानि आफादगिरि अल पार्टी हिल्स लिडार्स कनफारेन्सनि दा बिथांखौ जों गाहाय आलासि हिसाबै लिंहरगोन दा बेजों लोगोसे जोंहा एपइन्टेड स्पिकार हिसाबै गार' स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि टुरानि टेंसाक जि मावमेन बिथाङाबो फैगोन आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि बर'नि माने आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोन फैगोन इन्टेलेक्सुवेल्स बिथांमोन फैगोन समाज सिबियारि बिथांमोन फैगोन दा जोंना हाबाफारि बादियै दा जाफुंबाय आरो जालांसिगोन जारिमिनखौ नायोब्ला बर' माहारिया दिनै जाथिखौ गायसननायनि सार्थआव सोमावसारनायनि बेलायाव दिनैसिमबो जेनाखै दा जोङो नायनो थाङोब्ला 1967 निफ्रायनो बर'फ्रा मोनफानिफ्राय मोनफा मुं लानानै गोबाव सोमावसारबोदोंमोन आरो बेनि गेजेरावनो बर'फोरनि गेजेराव गोबां खहा जालांबाय दिनै सोरबा बादिया मुंख्लं जालांबाय सोरबा जोंनि आंगो बिब' बिनानावफ्रा जोंनि आइजोफ्रा दिनै जिनाहारि खालामजाबाय सोरबा न' सावजाबाय दा बेनि गेजेरावबो जोंनि बर'फोरनि सोमावसारनाय जाय माने बर' हारिखौ भारतनि संबिधाननि मोनथाय बादे गायसननो थाखाय थागिबि हिसाबै जों नाजानायाव दिनैसिमबो सरकारा जोंखौ दिनै माने गनायाखै एबा इम्परटेन्स होआखै दा आलादा रायजो जाय बर'फोरनि देरसिन सिमां बेखौ खुद्रि सारनायाव दावहा नांनायाव होआलाबानो जोंनो फिसा फिसा मोनसे काउन्सिल होदों जेरै 93 आव BSC होदों 2003 आवहाय BTC होदों 2020 आवहाय दिनै BTR होदों नाथाय बे मोनफ्रोमबो बर'फोरनि गांनाय उखैनाय बर'फोरनि देरसिन सिमांखौ सुफुंसारनो हायाखै बेनि थाखायनो बर' माहारियारि फरायसा आफादा फिन खेबसे सोमावसारनायखौ जों लांफिनदों मानो होनोब्ला दिनै बर'फोरनि 1967 निफ्रायनो सोमावसारनायखौ दानि गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा ओरैनो थांगार होनाय नङा होननानै जों मोनसे थांखि लानानै जों आवगायबोदों दा बे थांखिनि जि हाबाफारि जोङो लानो थांदों बे हाबाफारि लानो थांनायाव जों गासै रायजो राजा आरो गासैबो संगठन आफाद इन्टेलेक्सुवेल्स रायजो राजाखौ लानानै जों आवगायनो सानदों बेनि थाखायनो जोंहा दिनै जों मोनसे बर'फोरनि फ्रन्टेल अर्गानाइजेशन्सफोरनि गेजेरजोंबो जोंहा मोनसे सावरायनाय मोनसे आयदा दङ रायजो राजा इन्टेलेक्सुवेल्सफोरखौ लानानै बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि आयदा बायदियै दा फैबाय थानाय समावहाय जोङो जातिखौ बर' हारिखौ जों माबोरै गायसननो बर'फोरनि राव हारिमु बर'फोरनि सिनायथिखौ जों बोरै फोथांनानै लाखिनो भारतनि संबिधान बादे दा बिनि सायाव जों गुवारै सावरायगोन दा फैबाय थानाय समावहाय जों गोबां स्ट्रेटेजि बे स्ट्रेटेजिनि गेजेरजों जोङो आफादखौ आवगायलांनानै जाहाथे भारत सरकारखौ मालायजों जों कनभिन्स खालामनानै मा एंगेलजों डिप्ल'मेटिक वे जों बाहायनानै जों जोंनि जातिनि माबा मोनसे फिथाइ थायनायखौ जों मोनगोन नामा दा बिनि सायाव जों गुवारै सावरायलांगोन दा जोंनि रिपर्ट जिहेथु रायजो राजा फैनो लुबैनाय जिहेतु फार्स्ट एनुवेल कनभेनसन दा जोंनि थांखि जोंनि आइडिय'ल'जि बेखौ बिथांमोना गुवारै मिथिनो लुबैदों आरो बिथांमोनाव दङ दि जोंनि बर'फोरनि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखिमोन बे थांखिखौ गोथाङै थाजानाय बयबो लुबैदों आरो गोबां माखासे जोंनि गेजेराव गभर्नमेन्ट आरो नन गभर्नमेन्टनि माखासे षड्यन्त्र पलिसियाव बर'फोरखौ सम सम माने नासयनाय नाख्रेबनाय दा बैफोरबादि पलिसियाबो फैबाय थादों दा बिनि सायावबो गोख्रोङै भाबै जोंखौ माने दानि निउ जेनेरेशन्स लाइमोनफोरखौ गसंजानो थाखाय रायजोफ्रा गोबाङानो माखासे खावलायहरनाय फोरमायहरनायखौबो जों मिथिनो मोन्दों